आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांनि चेक गथायदों। बिटिसि सरकारा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों दासान्दि गोबां मन्दिर गिर्जाफोराव 2 लाख राङै रांखान्थि अनसुंथाइनि चेकखौ धोरोमारि फसंथान जौगाथायनि थाखाय होगासिनो दं। बेबायदिनो दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया गावनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय गं 14 मन्दिर मस्जिद आरो गिर्जाफोराव आलारि सोरां बिथांखिनि 2 लाख रांनि चेक राननायखौ नुनो मोननाय जादों। जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा थांनाय 17 बोसोराव जोंनि हारि माहारिनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम फोथायारिनि गेजेराव बिश्वास होननाया गोमालांनायनि थाखाय अनलायनायखौ आरो दाखांफिननायनि रिबिल्डिंनि थाखाय बा फोथायलायनायखौ लाबोफिननायनि थाखाय देग्लाय मोनफ्रोमबो धोरोम बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम, सतसंगी धोरोम, कृष्णगुरु धोरोम, ख्रिस्टियान, इस्लाम बेफोर धोरोमारि फोरनि थानसालियावहाय, गिर्जा न'आव, मन्दिर न'आव, मस्जिदावहाय जोंनि गेजेराव अनलायनायखौ दाखांफिननायनि थाखाय बा फोथायलायनायखौ बुरखांफिननायनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथां सारा जि आस'निखौ दिनै होबाय, बे आस'निनि गेजेरजों जों फोथायदों जोंनि समाजाव कुनु ख्रिस्टियान, हिन्दु, सिख, बुद्धिस्ट, जैन, इस्लाम माने फारागथि गैयै मोनसे जों समाज जेन बिटिआर सरकाराव दाखांफिननो हायो। अनुदान होनाय जादों मन्दिर बायदिसिना जौगाथायनि थाखाय मा गोजोननाय फोरमायगोन बेनि गेजेरजों? आच्छा, गिबियावनो मा चेनेल ना? दे गिबियावनो इसोरनि नाम लाबाय। औ, दा जोंहा जोंनिनो बिटिआरनि दैदेनगिरि बा जोंनि ओनसोलनि इएम हाग्रा बिफाननि इएम सारा जोंनि बे सोनाब चिरां आन्चलिक मन्दिराव फैनानै जोंनो बे मन्दिर जौगाथायनि थाखाय 2 लाख चेक होफैनायाव जों आन्चलिक जान्सब माने साबायखर बावदों आरो गोजोननाय थादों। दा जोङो मिजिंथिदों जोंहा गोबाव सम जाबाय जों मन्दिरखौ खालामजोबनो हायाखै। दा बेनिखायनो जोङो बे सारमोननि अनसुंथाइनि गेजेरजों जोङो मन्दिरखौ लुफुंनो थाखाय नाजादों आरो लोगोसे बेजों हाजोबाबाबो जोङो भक्तफोरनाव खांनानै जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों। दा बिटिआर खुंथायनि बेबायदि गामि गामि थांनानै जि जायगायाव जेखौ नांगौ बेखौ होनायनि थाखाय जोङो दैदेनगिरि बा बिटिआरनि खुंथाय आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोङो गोसो गोरबो सिंनि साबायखर बावदों आरो आन्चलिकनि जानानै जोङो जथेस्थ' जोङो मोजां मोननायखौ जोङो दिन्थिदों। बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। औ, बहुत धन्यवाद जे सरकारों पुराना माने आगोल धन्यवाद आमार उत्तर कान्थालमुरि कैथलिक मन्दिरत आमाक सहाय करि दिसे जे আগত বিপিএফত থকা সময় 17 বছৰ চলিছে একো দিব নোৱাৰে। এতিয়া আমি ইউপিপিএল চৰকাৰক আমাক সহায় কৰি দিছে, গীৰ্জা ঘৰ দিছে 2 লাখ টকা। এতিয়া আমি চৰকাৰক বহুত ভাল লাগিছে, আমাকে সহায় কৰি দিছে।